खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव लेवारनि खुगायाव संख्रै होनाय बायदि बाथ्रा बुंदों बिथां आसामनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ नोंगौ बे समाव हाग्रामा महिलारिखौ गोख्रों फिनजाथाय होदों बिथां आसामनि बारग' मन्त्रि बिथां चन्दन ब्रह्मआ नोंथांमोना मिथिगौ दे हाग्रामा महिलारिया जेब्ला चन्दन ब्रह्मआ इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय बिजाथि मोनाखैमोन बे मोनै बाथ्राखौ लानानै बिथाङा जोंजों जगाजगाव दं थामहिनबा बे समाव बिथाङा फैनायनि सम्भावना दं आरो बिथांखौ जोङो बरायदों होननानै बाथ्रा बुंनायखौ लानानै बिथां आसामनि बारग' मन्त्रि बिथां चन्दन ब्रह्मआ गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुदों बिथाङा फिनजाथाय होदों लेवारनि खुगायाव संख्रि होनाय बायदि बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ बे समाव बिथाङा बुंथिदों आंल' नङा आंजों लोगोसे जेसेबां हाजार हाजार इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय हाजार सुबुंफोरा आंजों लोगोसे बिथांमोना रावबो थांफिना होननानै बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्राया सैथोथि गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ बे समाव रोखा बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिखौ गोख्रों बाथ्रा बुंदों आरो क्लियार बाथ्रा बुंदों आरो बिथांनि बाथ्रा बुंनाया जेबो सैथो गैया होननानै गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों बिथां चन्दन ब्रह्मआ बे समाव बिथाङा बुंथिदों आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङाथ' आंखौ बिपिएफआव थांफिनसिगोन होनाखै फैफिनसिगोन बेबो होनदों होनाखै बहाय माबा बास्तबता दं नामा नोंसोर दिनै नुबाय आंनि खोथाखौथ' बाद हो थांफिननाया आं आरो जों जेसेबां हाजार बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव फैदों रायजो राजा कर्मि दैदेनगिरि जोंथ' थांफिननायनि प्रश्नआनो फैया बे अबास्तब खोथा आंल' नङा आंजों लोगोसे हाजार बिपिएफनिफ्राय फैनाय दैदेनगिरिफोरा इउपिपिएलआव जाय जगदान जादों बे जगदान जानायफोरा सासेबो थाङा बिपिएफआव थाङा होननानै बाथ्रा बुंथिदों रोखा खालामदों क्लियार खालामना होदों बिथां आसामनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म आरो फैबाय थानाय जे सिडली बिधान सभा बे सिडली बिधान सभायाव गोबां भटजों देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्मआ थांनायाव जेसेबां मोनदोंमोन थामहिनबा बे सिडली बिधान सभाया इउपिपिएलनिनोखामोन आरो बै समाव जेसेबां भट मोनदोंमोन बे बाराव आरोबाव बांसिन भट मोनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्मआ खारन थांनाय बाराव देरहागोन जेनगोन बिदि मोनसे भाब दंमोन 10 बोसोरनि उनाव जोङो जोंनि क'क्राझार लकसभाखौ जोङो देरहानो हानाया बे गोरलै बाथ्रा नङा आरो बे बेलायाव जोंनि रायजो राजानाव जथेस्थ' गोसोआव बोलो फैदों आरो गुबुन राव रायग्रा एबा धोरोमारि जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ दिनै इउपिपिएलआनो बे सिटआव देरहाखानायमोन एमपिआ देरहालांखानाय बेवहाय गोदान माने सिन्था खालामाखै रावबो थांनाय समाव एमपि बिसायख'थि जादोंमोन बे एमपि बिसायख'थियाव मोनसे गोनो गोथो थासारियाव दङमोन जे क'क्राझार लकसभाखौ गोलाव 10 बोसोर गुबुना लांदोंमोन आरो बेखौ मोनगोन ना मोना थामहिनबा देरहागोन ना देरहाया बे मोनसे गोनो गोथो जानानै दङमोन नाथाय बे समाव जारिमिनारि मोनसे देरहासारनाय जाबाय आरो बेनिफ्रायनो रोखा जाबाय दि बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया गोख्रों जाबाय आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोजाङै खामानि मावबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्मआ आरो बे समाव बिथाङा रोखा बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिखौ गोख्रों बाथ्राजों बिथाङा फिनजाथाय होदों आरो बिथांनि बुंनाया हाग्रामा महिलारिनि बुंनाया मोनसेबो बा सैथोथि गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्मआ बे समाव बिथाङा बुंथिदों जे आंजों लोगोसे आंल' नङा आंजों लोगोसे जेसेबांखिनि हाजार सुबुंफोरा इउपिपिएलआव जगदान जादों बे जगदान जानाया सासेबो थांफिना आरो बे बाथ्रायाव सैथोथि गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्मआ आरो बे समावनो बिथाङा रोखा खालामदों दि फैबाय थानाय जे सिडली बिधान सभायाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव देरहागोना रोखासिन जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों आसामनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ इउपिपिएल दला जोंनिया मित्र जट माने एलायन्स बेखौथ' बयबो मिथिखाबाय आरो जेसेबां नुदों दा माने थांनाय एमपि इलेक्सननिख्रुइ जोंनि इउपिपिएलनि भटआ मानव गेदेर निर्मल कुमार ब्रह्मआ बांसिन एबाराव मार्जिन लाभ खालामगोन
थांनाय बाराव जायफ्रा एसे बारा बुजिख'नो हायाखैमोन आरो इलेक्सन नालाय अनेक खोथाफोरखौ माने माबे नंगौ माबे नङा सम सम हास्लाबा हमनो खिन्थु इलेक्सननि उनाव साबसिन रायजो राजाफ्रा गोसोखौ माने गथा खालामनो हाबाय खारन थांनाय बाराव देरहागोन जेनगोन बिदि मोनसे भाब दंमोन 10 बोसोरनि उनाव जोङो जोंनि क'क्राझार लकसभाखौ जोङो देरहानो हानाया बे गोरलै बाथ्रा नङा आरो बे बेलायाव जोंनि रायजो राजानाव जथेस्थ' गोसोआव बोलो फैदों आरो गुबुन गुबुन राव रायग्रा एबा धोरोमारि जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ दिनै UPPLआनो बे सिटआव देरहाखानायमोन एमपिआ देरहालांखानाय बेवहाय गोदान माने सिन्था खालामाखै रावबो बुंनो हागौ गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा दाबि खालामनो हागौ बुंनो हागौ खिन्थु बियो एक्सेप्टेबल जानाय नङा गनायजानाय नङा रायजो राजाया UPPLखौनो रुलिंआव थाखानाय जोंहा BTCआवबो दङ दिसपुरावबो दं दिल्लीयावबो दं गतिके मानो भुल खालामनो खारन रायजोफ्रा जथेस्थ' साननो हायो बुजियो मोनसे खोथाया गोनो गोथो लाबोबाय थादों रायजोफोरखौ मालाबा हाग्रामाया बुंदों 80,000 भट लानानै देरहागोन UPPLआ बुंदों 70,000 लानानै देरहागोन कंग्रेसआ बुंदों 70,000 लानानै देरहागोन नाथाय बियो माबायदि जाथाव थासारि बेलायाव एसे सिगाङाव बुङाखै होनबा दाबि खालामनो हागौ बुंनो हागौ खिन्थु बास्तब जि सिनारि एबा मोगथांनि जि सावगारि बे मुथै नङा खारन रायजो राजाफ्रा बिराद साननो हायो जों सानो जों बुंदों रायजोफ्रा गनायबाय बुंग्रानिख्रुइ खोनासंग्राया बांसिन सानो गतिके सोर दाबि खालामदों खालामाखै आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङाथ' आंखौ BPआव थांफिनसिगोन होनाखै फैफिनसिगोन बेबो होनदों होनाखै बहाय मा बास्तबता दं नामा नोंसोर दिनै नुबाय आंनि खोथाखौथ' बाद हो थांफिननाया आं आरो जों जेसेबां हाजार हाजार BPFनिफ्राय UPPLआव फैदों रायजो राजा कर्मि दैदेनगिरि जोंथ' थांफिननायनि प्रश्नआनो फैया बे अबास्तब खोथा लोगोसे दिनैहाय दैलि बांसिननिफ्राय बांसिन BPFनिफ्राय UPPLआव जगदानसो जागासिनो दं मोनसे खोथाबाव हाग्रामाया बुंदों 16नि सिङावबो देरहाखानाय 13आवबो जोङो देरहानाय बेराफारसे खोला काजलगावनि खोलाहा मोनसे दाबथाम जायगानि देरहाखानायखाय जों जेन देरहागोन होनना बुंदों बे माबायदि जाथाव देरहानायखाय MPआव जेनदों नामा